नै दिनै माइ रोगाबाय हाखांजोब्बाय आरोखि ना बै बिजौनिया जों हागासिनो दंबावो एसे दंबावो खर'आव बेखौ हाखांबाय बेखौ रोगागासिनो जों दा नैबे माइब्रा बेखौ मोनथ'वाखै दोनथ'बाय रोगाग्राया नै ओरै सासे दं बैयाव दोनदों ओमफ्राय जमा बानसिजोब होलायबाय उफाय गैया मावनांगोन जेबो बुंनाय मुद गैथ'ला गाइसमेन बाय नै लाबोजोब्बायानो माबोरै मोनदों मोजां हेभि गिलिर ना गोगोमानो दं गाइसमेन हाब हाजो खाथियाव बारनि सिउ सिउ बारनायजों बेसेबां मोजांलै दे बरियाना हाजोआ दा रेस्ट लासिगोन सेंग्राफ्रा नै दसे माखासे रोगाखांबाय हाग्रामा सारा माबा गारख्लायलांदों माइबारि गारख्लायलांदों हेलिकप्टार पेट्रल सोग्रोसिगोन एसे सोर दे गोजौनिफ्राय गारख्लायदों नङा बेखौ रोगाखांबाय दंबावो आधा हाबाय आरोखि ना आरो दंबावो दसे जिरायग्रोसै नैबे पेट्रल सोगोन नागिरो बिथाङा बेखौ होनानै एबार रोगाफिनसै दे नायदावलाय नामा गारि सोनाय नायनांलाय हरलाय दे नायदावद' सासे होलायबाय ओरै एबार होद' पेट्रल माथो बिथांमोना लोंग्रोजोब्बाय आं लोंथ'वासै बेखौ नायथ'बाय होलायबाय नै ओंखारलायबाय जिरायखांनानै मानसि ओरै फाइनालि जोब्बाय माराथारा होखांजोब्बाय दा जेखाइ मोनबाय बावनानै बैलाय माइया जिगाबा बेयाव मारा होदोंमोन ओमफ्राय नै दा रोगाजोब्बाय बावखादाखौ लाबोजोब्बाय एबार थांसै जोब्बाय लाबोद' जुजाइखौ लाबोबाय गारि माखासे लांखांबाय गारि गंनै ओमफ्राय नैबे दंबावो लास्ट टिप आरोखि ना